UPPL दोलो हिसाबै मावथिफ्रा ओनसोलनि जायखिजाया जौगाथायनि खामानि मावगासिनो फैबाय थानाय समाव पर्बतजरा ओनसोलखौ जौगाखांहोनायनि थांखि लागोन बे गोनांथार बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दिनै UPPL नि थामथि कन्वेन्शनखौ पर्बतजरानि देबिथलायाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो पर्बतजरानि देबिथलायाव गोबां रायजो राजाफोरखौ नुजाथिनायजों UPPL दोलोनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गावनि बिबुंथियाव थांनाय सरकारा 17 बोसोराव पर्बतजरा ओनसोलखौ जेबो जौगाखांहोनो हायाखै होननानै अजद खालामो बिथाङा गंसे फरायसालिनि थासारिखौ नायगिदिंनानै देबिथला फरायसालिनि थाखाय 15 लाख रां आरो अडिटोरियाम लुफुंनो थाखायबो 35 लाख रां हरनो फोसावो जोबोद मोजां जथुमा खुंदों बेवहाय बर'जों लोगोसे गासैबो हारिनि सुबुंफ्रा गाजा गोमजायै बाहागो लादों आरो बेनो फोरमान जे रायजो राजाफ्रा जे UPPL खौ आरोबाव दावगालांनायखौ लुबैयो रायजो राजानि खामानि मावनायखौ लुबैयो गोख्रों जानायखौ लुबैयो बिनिनो फोरमान पर्बतजरा ओनसोलखौ जोंहा गोबां जौगाहोनांगौनि खामानि मावनांगौ दङ दा बेखौ जोङो आखायाव लादों आरो फैबाय थानाय समाव पर्बतजरा ओनसोलनि स्कुल बे ओनसोलनि बायदिसिना जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जोङो गोबां बिथांखि लादों आखायाव आरो UPPL हान्जा हिसाबै जोंनि जिखिनि मावथिफोर बिथांमोनाबो बे ओनसोलनि जायखिजाया जेंनाखौनो सुस्रांनो थाखाय हाबाफारि लागासिनो दङ दिनै आं बेवहाय फैनानै गिबियावनो देबिथला हाइ स्कुलाव हाबदों आरो बे स्कुलनि थासारिया थिंफ्रा मोजां नङा गोजाम जाजोब्बाय बेनिखायनो बे फरायसालिनि थाखाय 15 लाख रां बे स्कुलखौ रिनोभेसन खालामनो थाखाय आङो फोसावदों बेजों लोगोसे 35 लाख रां बेवहाय अडिटोरियाम लुनो थाखाय फोसावदों आरो बाकी जि जेंना दङ बे ओनसोलनि आङो दैदेनगिरिफोरजों रायलायनानै बाकी जेंनाखौ सुस्रांनायनि हाबाफारि लागोन सार पर्बतजरा होनोबा जोबोद गोग्लैसोनाय जायगा बेयाव रास्ता दालां मोजां गैया बिथाङा मा बुंगोन जोबोद दुखुनि बाथ्रा 17 बोसोर मोनदोंमोन आगोलनि सरकारा बेवहाय गोबां खामानि मावनो हागौमोन नाथाय बेखौ नायख्लेंनानै दोनदों बे ओनसोलाव फैनानै सोरबा हा आवग्रिदों साहा बागान लुदों राबार बागान लुदों नाथाय बे ओनसोलखौ जे जौगाहोनांगौ बिनि खामानिखौ बिथांमोना मावाखिसै नाथाय जोङो पर्बतजराखौ नोजोर होदों गुरुदेबनि गुरुधामनिफ्राय लानानै जेसेबां बेवहाय माखासे हाबाफारि मावनांगौ दङ बेखौ मावनो थाखाय जों आखायाव लादों सार गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि फबनाय जायगाया दैबानाजों खुरखालांजोबो बेनि सायाव मा जेबो राहा लायो बेनि थाखाय माखासे अल्टारनेटिभ हा नायगासिनो दङ आरो गुरुदेबनि रुपानि मुर्ति गायसननाय बे हाबाफारि आवगायगासिनो दङ आरो बाकी जिखिनि बिथांनि फबनाय जायगा बेखौ समाधि बेखौ मोजां बानायनो थाखाय जोंनि सरकारा अलरेडि फैसा सेंसन खालामनाय दङ जों बेखौ थाबैनो मावगोन सार 6.3 दफाजोंहाय बिटिआरनि स्कुला प्रभिन्सियेल जानांगौ बेनि खोथायाव मा बुंगोन अलरेडि बिनि प्रसेसा जागासिनो दङ अलरेडि कलेज गंजि कलेजा जानायनि लामायाव बाकी हायर सेकेन्डारि हाइ स्कुलफोरखौ जों खालामनो थांगासिनो दङ बिनि थाखाय आसाम सरकारजों जों रायलायगासिनो दङ बेयो थाबैनो जागोन थेंक इउ सार गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन